बा बिटिसि सरखारখন চলাই থকা যিটো চৰকাৰৰ মুৰব্বী আমাৰ প্ৰমোদ বড়ো, সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, আমি বিএচিৰ ফালৰ পৰা আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ সেই ক্ষেত্ৰত যাতে বিটিচিয়ে এইটো গুৰুত্ব সহকাৰে লৈ পেলাই সেই যিটো অৰ্ডাৰ, সেইটো যাতে বিটিচিত প্ৰযোজ্য নকৰে বা ইমপ্লিমেণ্টেশ্যন নকৰে, তাৰ কাৰণে আমি বিটিচিৰ সন্মানীয় চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আহ্বান জনাইছোঁ। আৰু যিসকল চৰকাৰৰ প্ৰশাসনৰ লগত জড়িত অফিচাৰ বিষয়াসকল, সেই ক্ষেত্ৰত যাতে গুৰুত্ব সহকাৰে লয়, কাৰণ এইটো এটা চিৰিয়াছ মেটাৰ, চিৰিয়াছ মেটাৰ। আমাৰ ভৱিষ্যতত লগত জড়িত বহুত কথা আছে। बे जोंनि थाखाय बहुद साननो गोनां। आसाम गभमेन्टनि जानाखि बे अर्डार, बे अर्डारनि दारै जोंनि बिटिसिआव थानाय बिभिन्न जाथि भाखा धर्मनि 32 लक्ष मानुनि मानसिनि जानाखि सिमां, प्रफेसार साख्रि मावनाय बा सोरबा प्रफेसार साख्रि मावखानाय मानसिया प्रमसन जानांगौ दं, बा सोरबा खेरानि साख्रि मावनाय बा पियन चौकिदार साख्रि मावनायनि जानाखि सिमां दं, आसाम गभमेन्टनि बे अर्डारा जुदि बिटिसिआवबो लागु जानांगौ जायोब्ला जों बुहुद डिप्राइभ जागोन, वन्सित जागोन। खारन बे जानाखि कमन रिक्रुटमेन्ट बर्ड दानो नागिरदों, बाहाय आसाम गभमेन्टनि गासिबो गिदिर गिदिर अफिसार मानसिफोरखौसो कमिटियाव सोरखौबा चेयारपारसन, सोरखौबा मेम्बार हिसाबै कमिटिखौ दानो होदों। आरो बिथांमोनानो सेलेकसन इन्टारभिउ फाथिनानै, फरिखा फाथिनानै सेलेकसन खालामगोन, रिकमेन्डेसन खालामनानै बेखौ आसामावसो हरगोन। खिन्थु दानि एक्जिस्टिं नियमाव बिटिसि ओनसोलाव जोंना कलेजफोराव थानाय बे गभार्निं बडि जिबिनि चेयारमेन सोरबा पलिटिसियानो जा बा एकाडेमिशियानो जा, कलेजनि प्रिन्सिपाला मेम्बार सेक्रेटारि जायो, माखासे मेम्बारफोर थानानै बे सेलेकसन बर्डआनो इन्टारभिउ फाथिनानै सोरनाबा एपिआइ स्कर, मार्कसिट थार्कसिट गासिबो नर्मसफ्रा क्लियार जायोबा बेखौनो मोजां मानसिखौ सेलेकसन खालामनानै जिबिया बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसनाव एप्रुभेल लानानै फिर कलेजफ्राव जिबिआ एपइन्टमेन्टखौ होयोमोन। दा बे लेखायै थाङोबा जोंनि बिटिसि ओनसोलाव बहुद मानसियानो डिप्राइभ जागोन। दा ओंखायनो जोङो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम खावलायदों, जिहेतु बिटिसिआव इडुकेसना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट आरो आसाम गभमेन्टनि गासिबो आयेना बिटिसिआव लागु जानांगौ होननानै बिटिसिआ गावहानो निजेस्व एसेमब्लियाव आयेन बानायनानै सेन्ट्रेल गभमेन्ट बा स्टेट गभमेन्टनि आयेनखौ मडिफाइ खालामनो हायो बा इगनर खालामनो हायो। दा बिटिसि ओनसोलाव जाहाथे नैबेयो जोंना जिहेतु सिक्स सिडुल हिसाबै अट'नमि लेजिसलेटिभ पावार दं हिसाबै, बे अर्डारखौ आसाम गभमेन्टनि डाइरेक्टर अफ हायार इडुकेसननि जानाखि 23 थारिख, नैबे मार्चनि 21 थारिखआव जानाखि अर्डार हरदों, जाहाथे बिटिसिआव बेखौ लागु खालामहोआ। बेखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद बिएसइउनि जानानै प्रमद बर' बिथां, जायनाखि बिटिसिनि मानगोनां चिफ, बिथांनिसिम जों खावलायहरबाय। बेखिनि जों बहुद डिप्राइभ जागोन। बाहाय not only गोदान फ्रेस एपइन्टमेन्ट नङा, जायफ्रानाखि एक्जिस्टिं मावखानाय एसिसटेन्ट प्रफेसार, बिसिनि प्रमसन मेटारखौबो आसाम गभमेन्टनि बे डाइरेक्टर अफ हायार इडुकेसनासो नायगोन होनना बुङो। प्रमसना ओरैबायदि, एसिसटेन्ट प्रफेसारा स्टेज वाननिफ्राय स्टेज टु, स्टेज टुनिफ्राय स्टेज थ्रि, बेनिफ्रायसो एस'सियेट, बिदि प्रमसन जायो। दा बेखौबो जोंनि कलेजफ्रा गावबा गाव आइकिउएसि, इन्टारनेल कुवालिटि एसुरेन्स सेल मोनसे थायोमोन, बिसोरनो नायनानै कलेजानो प्रमसनखौ खालामोमोन। दा बे बेलायावबो बेखौ डिएसि, डाइरेक्टर अफ हायार इडुकेसनासो सवा सिथा खालामगोन, नायगोन, बे खोथाखौ बाव लिरदों। आरो फ्रेस एपइन्टमेन्टनि बेलायावबो नैबे आसाम कलेजेस सार्भिसेस रिक्रुटमेन्ट बर्ड बिथांमोनासो इन्टारभिउ एडभार्टाइस होगोन, इन्टारभिउ फाथिगोन, बेनिफ्राय सुइटेबोल केन्डिडेटखौ सेलेकसन खालामनानै होजों आसामावसो हरगोन काहिलिपारायाव, बेनिफ्रायसो एपइन्टमेन्टखौ होगोन। बाहाय खुनु जिबिनि रल थानाय नंला, दा गभार्निं बडिफोरनि रल थानाय नंला। दा बिदिब्ला जोंनि बिटिसि बासिया बहुद डिप्राइभ जागोन। ओंखायनो बे आयेनखौ, बे अर्डारखौ, आसाम गभमेन्टनि अर्डारखौ बिटिसिया लागु खालामनो नाङा। बिथांमोनहा बिटिसिनि एसेमब्लि, जों खोनादों 4 एप्रिलाव, 4 आरो 5 थारिख एप्रिलाव बिटिसिनि एसेमब्लि जुथुमगोन बा बाजेट सेसना जागोन होननानै जों खोनादों। जाहाथे बाहाय। रुलिं गभर्नमेन्टनियानो जा बा अप'जिसन गभर्नमेन्टनियानो जा, बे मेटारखौ, बे इसुखौ सिरियासलि डिबेट डिसकासन खालामनानै मोनसे लामाखौ, जायनाखि दा जोंनि बिटिसि बासिनि मानसिफ्रा गिदों, बहुद प्रफेसारफ्रा गिदों। दिनै सोरबा सोरबा कलेजाव 5000, 8000 गेस्ट लेक्सारार हिसाबै मावनानै दं। जोंनि बहुद प्रभिन्सियेलाइज कलेजफ्राव साख्रि जागोन होननानै आसा खालामनानै दं, नेट स्लेट गासिबो क्राइटेरियानो दं, सोरबा पिओइत्सडि खालामगासिनो दं। दा बैसोरनि भबिसदा मा जागोन? बिसोर मावखानायाथ' मावखानाय, बिसिनि भबिसदाबो साख्रि मोननांगौआ एसे गोनो गोथो। लोगोसे गोदान यां जेनेरेसन, जायफ्रानाखि फ्रेस यां जेनेरेसन, बिसोरनि थाखायबो बे जिनिसा खथि खारक आसाम गभर्नमेन्टनि डिसिसना। दा बेखौ सानै हयै जोंनि दैदेनगिरिफ्रा, दानि सरखाराव थानायफ्रा जाहाथे स्टेन्ड जायो, गाबथायो, बिटिसिआव बेखौ खुनु प्रकारै जाहाथे लागु जाहोआ, इमप्लिमेन्टेसन खालामहोआ। बेनि थाखाय जोङो बिटिसिनि मानगोनांसि प्रमद बर' बिथांनिसिम, बिथांनि गभर्नमेन्टसिम जोंनिफ्राय बहुद खावलायहरनाय थाबाय, जाहाथे बे जिनिसा लागु जाया आरो।